हाथायानो फैदों आं फाथै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों न'नि गारिजोंनो नायलांबाय था लोगोफोर जों अबाव थांनाय जायो हाथाय हानदों आङो बारि उनाव वाव आङो बिराद गोबाव जाबाय ब्लग होयिया दिनैसो होनाय जाबाय आरोना लोगोफोर र' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दावदैखौ एसे थाव होनानै एवनानै जादों ब्रक'लियाबो गोथाव जादों जानो दे इदि फोननानै जा मालायनि फाखखौ हनै मारै सांबायनो मालायनि बानायना जानायखौ नै खानजोनबाय आं जोंहाबाबो गोबाव माबा खालामदोंमोन 1000 मानसिया शेयार खालामबायनो 1000 नङाहाय 76 ओमफ्राय 1000 नि 15 उदैलांजोब्बाय 1000 नि बारा 2000 मानसि नायबाय बेखौ फेसबुकाव आरो बोसोरसे थाबा 1 लाखनि बारा जागोन मागि बुजानो मोनसे जोंहा ओइ उसुदा हेल' लोगोफोर जोङो दा थांगासिनो दङ हावरा तिनालि गरजगायाव थांगासिनो दङ लोगोफोर जोंहानि मादैमोनहानि न'आव दानिया लोगोफोर नायलांबाय थादो so free Abai, ini kali bang. Toko nabi na. Kareng shot जायो? Hahaha, siklapura. Oंखाम जासिगोन जोंबो जाना लानोसै आलु लाब्रा बुट दावदै फान्थाव बाथोन ओमफ्राय सबाय ओंख्रि नानिया थांमारसिगोन होनबा मादैनि गस्लाया बियो जानो होदो फोनोस्लांदों ना बेबो बर' होनजोबनानै जों सानैजों जागोन थान्दा बोथोरानो ओंखाम जाखांनानै हराव ओंखाम जाला जाबाय ना माबा देलायनो मा देलायगोन बिलाय मना लानानै ओमफ्राय टम टम लिंना होबाय आरो थालांसिगोन बिसोर थांसिगोन आबैयाबो जोंजों सिख्ला गोरा जाफासिगोन आरो लावआव दै होदै नानि दै आबैनि गायनायखौ मालाय इमान काम करे कामना थाखाय मालाय दखानाव थाङोनो बिसां माबा सुफायोथ' आरो मालाय खामानि मावफायो आरो बिमाजो फिथा माबानियाव गावासो एक आनानै जालांबाय
Ai, kemari nah gezanggen. Kalau makai, Ba, ba bên này.